मैं निकला गद्दी लेके टेंग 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 ओइ सुनारां खावरि आं नोंखौ गद्दि लाना लायनो थांनो नागिरदों ओइ टेंग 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 मैं निकला गद्दि लेके छठी नङा थै गद्दिसो गद्दि मैं निकला मैं निकला गद्दि लेके टेंग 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 सरि दे सनारां खावरि सरि गोसो गोरबोनिफ्राय सरि नोङो आंखौ 2 घन्टा मानि नेनो नांबाय मैया हराव इउटुबाव फिल्म नायनानै बोरैबा 2टा बाजालागै थाफ्लांनानै फुङाव साला सिखारनोनो हायासैलै आङो ओइ हय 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 आंनि गोसोआ अबाव थागोन अबाव थायासो जालायलांबाय मानोना दिनै सनारां खावरिया आंजों खारसन फैनो नागिरदों उखिथा ए ओइ हय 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 आहा हा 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 दिल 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 दीवाना दिल हो गया खुसि तारमाने के बहुत खुसि खुसियावनो दिनै सल'ल' ओंखारबाय थादों आंहा दिनै सनायाबा दा आंखौ अबेखिनियाव नेबाय थादों दा गजा सकआवसो नेदों होनदों र' दा गजा सकआनो एसेबां गिदिर सक अबेखिनियावबा दङो र' खेबसे फन खालायना सोंनि र' हेलौ सना नोङो अबेखिनियाव दङ सना आङो ना गरम सकआव दङ गरम गरम सकआवसो गजा सकआव नङा गरम सक गजा सक एखेयानो दे बारा गोजान नङा बै गजा सकआव जों गामिनिफोरा फैसैलै नुजानो गिनानै आङो बे गरम सकआवनो फैना थाफायदों ओमफ्राय नोंहा मा दाबो मोनफैनाय जायाखै नामा नै मोनहैसिगोनानो सना गजा सक मोनसिगोनानो एसेबां गोबाव साला एखे रागसोजोंनो ओंखारसाबायलै आङो ओइ सना दिनैनि दिनावबो नोङो रागा जोङालासिनो थानो हायाना प्लिज सना प्लिज दिनैनि दिनाव नोङो जेबो रागा जोंनाङा दे मोजां नाङाना रागा जोङा सानो थेवब्लाबो नोङो खामानिफोरखौनो रागा जोंनाय बायदि मावबाय थायोबालाय दे आङो बेनि थाखाय सरिबो होनना बुंदों माथो माबो खालायालै निमाहाबो होआ दे खालायबाय दे निमाहा होबाय मा खारै फै ओइ हय गिम्पाथिकिदिं आंनिनो रांखावरिथार रावनिबो नंथारा मानो गोसोआ आंनि दौसि दौसि मोननाय नंला दिनैनिफ्राय मानोना दिनैनिफ्राय सनारां खावरिया आंजों थाफाबाय थासिगोन मोनफैसिगोन होननाया नै दाहालागै मोनफैला मानसिफोरा दा आंखौ मा सानगोन देनाय एसेबां गोबाव गसंना थाबाय बेयावनो 3 घन्टासो जाबाय खोना आथिङा गैला बियो आथिङा गैला रुवायजोब्बाय साजोब्बाय दायो बिसानि न'आव थांनानै आङो उन्दुनासो थाहैखागोनलै डाइरेक्ट जेबो खामानिबो मावखाया ओंखामबो संखाया बै थाख्लाखौनो संनो होगोन आं साला आंखौ एसेबां गोबाव नेहोबाय सालारि औ बैयाव गारि गंसे लाखिदों माथो फैबाय नामाथाय नंमारगौ दे एसे दासो गोसोखौ आराम मोनलाय लांबाय आङो शान्ति ओम शान्ति मोनफैबाय मोनफैबाय आंखौ नोङो गाज्रि मोनसिदों न' नेहोबाय थानायखाय गाज्रि मोनाखै दे बारा तारमाने गोबावथार गसंना थाबायना आथिं आखाइ रुवायजोब्बाय बेनि थाखाय माथो मानसियालाय बांसिनसो समायना जासिना दङ सना लाजिसोलाङो बिदि बुंबाय
दख'ना गानबा आरो बांद्राय समायना नुसिनबावगौमोन नोंखौ अ गानबोनाय जायासै आङो आं आरो थफ्ला थफ्लि लादोंना डिस्टार्ब जागोन होननानै दख'नाखौ गानबोआसै ए दख'ना गानबा डिस्टार्ब जायो नामा सना ए मानसिफोरा मोना डिस्टार्ब आङो मोनो थारमानेखे आङो बारा दख'ना गानबाय थायाना माबा गहां गहां मोनबाय थायो दख'ना गानबा अह नंगौ नामा ओरैनो खौरांफोरा मोजां ना सना औ दङ दे आरो मोजां गाज्रिनि गेजेरावनो दे दिनैनिफ्राय मोजां गाज्रि गेजेरावनो थानाय नंला दे दिनैनिफ्राय मोजांल' जासिगोन नोंनिया होदो दानिया थौ अ लाबो बेगखौ आङो लानि गंसे ओंखाम ओंख्रि गासैबो मोनजोब्बाय दे जानो हानाय जाबाय Furió je dulce kilode zastrang trang zastrang Aya मा सल' जाखो बेलाय जास्रां ट्रां जास्रां दा सल'बा मालाय बानायग्राफ्रानो बिदि बानायबाय आरो बिसोरो बानायनायखाय खनबाय आरो जास्रां ट्रां जास्रां ओंखाम जानो जाबायना जायाखै आंखौ उखैसोबायमोन आया मा जेबो बुङालै ओंखाम जानो जाबायना जायाखै होनना सोंबाय माबा जेबो बुङालै आंलाय सल' खननाय रखमसो मोनदोंमोन बेखौनोबो बेंग्रिग्रिनो ओंखाम जानो जाबाय गासैबो मोनजोब्बाय नोंखौ लिंनोसो नागिरदोंमोन आङो बा दिनै एसेबां थाबैनो मोनबायना औ नोंसा नोम्माखौ मा रखम मोनदों नोङो नोंसा नोम्माया देन्जार कारहाखा आइ सानफ्रोमबो बिदिनो फुङावनो संना दोन दे ओंखाम ओंख्रिफोरखौ पाप्पि उदैना आयै बे पाप्पि उदैया फुङावनो उखैयो जायाबाबो जाया बुरि देहालै फिसा आजिखालि बुरिनिखाय माबा मेंग्रा जाबायलै नोंसोरबो मालाबा संना जानांगौ आंखौनो नेबाय थायो बुरि मानसिखौनो बायोलै आङो बायो होनना मिथिखानाबो मानो बे बाथ्राखौनो बुंबाय थायोरा ए बिदि बाबाय थाबा जागोन नामा सिख्ला देलायलांबाय देनांलाय हाबा हरबालाय माखौ मावना जागोनसि देनांनि बाथ्राया बेलेग देनां आरो हाबा जाबा हालांनाय जागोन आरोलै दा आरो हाबा जायैयावनो बिमानि सायाव आरादि जानो लुगैयो आरोलै आजादियै दे थां नोम्मानिखौ ओंखाम जानो लिङै थां लिङै दाला मोखांखौ मा मैगं संदोंलै सेन गंसे साना दोन्दोंमोन आङो बेयावनो मानैसो ना नांदोंमोन बेखौनो आलुजों एवदों आङो थां नोम्मानिखौ लिङै थां माखारि जास्ट्रां ट्रां जास्ट्रां ओइ जास्ट्रां ट्रां जास्ट्रां नक्था सल' अबा बोरै खोनायो खोनादोंना खोनायाखै ओंखाम जानो लिंबाय आइया आइयो मानसियालाय बेंगिसो जाबाय नामा इलाय ओइ गाला मोखां ओंखाम जानो लिंबाय आइया आलुजों नाजों संना दोनदों फै माखारि जाफै ओइ नङाबा आं दानो जाजोबना दोनगोनलै रखरा आइयो मानसियालाय थैनासो थाबाय नामा र' न' सिङालागै लिंनो थानि र' आइया मा जाखो बे बाला मोखाङालाय हिनजाव गोनां हौवाजोंनो खारसनलांमारबाय नामालै दालाय मा जाबावगोन आइया आं बिदि सानथाराखैमोनलै आंलाय बिखौ कसम जाबाबो उनाव थाङासो होनना सानदोंमोन नाथाय बियो थांमारदों इसोर आसरित घटना आसरित कारबारलै रांखावरियानि नोङो अयनाय दाय खामद्रायबायलै हिनजाव गोनां हौवाजों थांमारबाय इसोर बै बालन्दा फाख्ला बोरायाबो मानो हिनजाव थाखानानैबो जोंहानि रांखावरि आनैखौ मानो गोसोनाय आरो रांखावरि आनैयाबो दे बै बालन्दा बोरायाथ' मोजाङानो नङा दिनै गाज्रिखा
बियो मानो गोसो नांगौ दिनै मानो गाज्रि जानांगौ रांखावरियालै आं जुदि नोंनि बिमा जानायमोनब्ला नङाब्ला बिबाजै जानायमोनब्लाबो गोबां नोंखौ सोर फिदिङोमोनलै नोंखौ सोबानानै आइनो खिन्थाहैनि र' आयु मा जाखोहाय रांखावरि आनिया माबा खासनहैमारबायसो लैखोनसारिया खासनहैमारबाय गैया बियो न'आव खासनहैमारबाय इसोर लैखोनसारिया आयु आंलाय बेखौ ओरैनोसो बुंदों सानदोंमोन खासनहैमारबाय होमबा औलै असयफुआ खासनहैमारबाय हौवा मोननो रोङि नालाय बेनिखायनो हिनजाव गोनांबाबो थांबाय आरोलै औहाय फाफिया साला मालायनि सुखि संसारखौ सिफायनो थांमारबाय होमबा बियो सिफायनो थांमारबाय नङा आयै मालाबानो सिफायदो बियो आंनिबा हिनजावखौ होखारहरबाय खोना बै थाख्ला फाफियाबो खमसो रांखावरि आनिया प्लेनिंफोरखौ खिन्थायाखै बे औहाय रांखावरियाबो बेसेबा बयजादखा मानसिया बिबो खिजानि आइडियाफोरखौ होयोमोन खोना नङा आयै होमारोमोन बियो आं इसे एला खोनायोमोन सिगां थांथ'दो बै फाफिया जेराव थैयो एसेबां बुजायबाबो लाया आं बुजायनायखौ बादहोदेनाय बिदाबो खथ' बुजायलांबाय गैया मानिया ओंलै आयै दे आयै बादहो बिसिनि बाथ्राफोरखौ दे ओंखामफोरा खुदो उखैसोबाय दा थेलाखौनो सोलानायाव मोनगोन जोंफोरो थेला गंसे नांथारगौमोनलै दा भारा होआबाबो खिजानि हरनाय नङा खोना ओइ मोस्रोम बुना औ आब' बेखौनो सानगासिनो आङो दा थेलाखौसो सोलानायाव मोनमारगोन दा बनबो गैथारा लायथारनांगौमोनलै आब' बै जाब्रे आयं लानिखौनो लायहैनि दे बिसानि आयंआ आरो बोरैबा एसे खेस्रि टाइपनिना फैसासो बिगोन खोना 10 थाखा 20 थाखा हरबा जागोन ना जायाबा माखौ थेला भाराखौ जानो सोंनांगोन र' जुदि थेलाखौ हराबालाय उफाय गैया जोंफोरो आखाइजोंनो लायनांसिगोन आरो एसे बिदिनो खालायनांसिगोन थ' नङाबा मोस्रोम लायनो थांनिथ' दा हराव ओंखाम संनोबो बारा बन गैखाया थ' होमबा मुथानै लाबोगोन दे नों मुथासे आं मुथासे फै होमबा संनो मोजां जागोन खोना र' बना मोजां जागोन